जों बयबो मिथिगौ बर'नि गाहाय धोरोमानो जाबाय बाथौ आरो दुलाराय बाथौ गौथुमानो फोरमायखानाय आरो दुलाराय रायजो राजाया बयबो मिथिगौ जे मागो दाननि नैथि मंगलबाराव बाथौ सान फालिनाय जायो आरो नंगौ बे समाव जोङो बड'लेण्ड बुब्लिन जानानै दंफैयो नैबे मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय नैबे सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय बे गलागाव बाजारनि नैबे सिथ्लायाव आरो बेवहायनो दङ बर'फोरनि बा गलागाव आनसलिक बाथौ गौथुमनि बाथौ थानसालि दं आरो बेवहायनो दिनैनिफ्राय लानानै दिनै फुंबिलि समनिफ्राय लानानै गुबुन गुबुन हाबाफारिफोरजोंहाय दिनै गलागाव आनसलिक बाथौ धोरोम आफादा दिनैनि गोथार मंगलबार बारायखौ बाथौ सानखौ बिथांमोना गाजा गोमजायै फालिनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बे समाव जोङो मिथिना मोनदों बिथांमोना सानबानि हाबाफारिजों बे बाथौ सान एबा मागो फोरबो मेलाखौ लोब्बा लाखिनानै जे बाथौ सान फालिनाय बेखौ सानबानि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनाय खोथाखौ जोङो मिथिना मोनदों आरो बे समावनो जोङो बिथांमोननिफ्राय मिथिनो लागोन बा बानजाय आफादनिफ्राय मिथिनो लागोन बिथांमोना नैबे हाबाफारिनि गेजेरजों समाजाव माबायदि नोजोर होनानै बा समाजखौ माबायदि थांखि लानानै बिथांमोना हाबाफारिखौ लादों बिथांमोननिफ्राय मिथिनो लागोन आरो बाथौ धोरोमनि सायाव जोङो मिथिनो लागोन मिथिना मोनदों जे नोंथांमोना गोथार बाथौ सान दिनै फालिदों नोंथांमोना बेखौ मानि थाखाय फालिदों गिबियावनो जोंनि गलागाव आनसलिक बाथौ धोरोम गौथुमनिफ्राय बड'लेण्ड बुब्लि चेनेलनिसिम साबायखर बावहरबाय जों दिनै गलागाव आनसलिक बाथौ धोरोम गौथुमा दिनै फुंगा बाजि मागो फोरबो फालिनो थाखाय दिनैनिफ्राय थामथि खालामदों आरो जों दिनैनिफ्राय जागायनानै जोङो सानबानि हाबाफारिजों जोंनि गलागाव हालामनि जिखिनि बाथौ धोरोमनि आलाय सिलाय जानानै थानाय जिखिनि न'खरफोर गामिफोर बेफोरबायदिफोरखौ जोङो बे फोरबोनि गेजेरजों खौसे खालामनो थाखाय जोङो आनसलिक हिसाबै नाजागासिनो दङ आरो बे निस्सय जों जाफुंगोन आरो जों बेनिखायनो जोंनि बे गलागाव हालामनि गासै जाथि धोरोम गासैखौबो नेवसियाबासिनो जोंनि बे गलागाव आनसलिक बाथौ धोरोमनि गौथुमनि जिखिनि सानबानि हाबाफारि बे सानबानि हाबाफारियाव लैहोर फैनानै जोंनि बे नाजानाय आनसलिक धोरोमनि नाजानाय बे नाजानायखौ बिथांमोना हेफाजाब होफैयो आरो जोंबो बिथांमोनखौ जोंनि आनसलिक गौथुमनिफ्राय बरायदों जों बेखिनि हाबाफारिखौ नोजोर बोनानैनो जोंनि बे गलागाव आनसलिक बाथौ धोरोमनि जिखिनि फालिथाय बे फालिथायखौ जों सानबानि हाबाफारिजों फालिनो थाखाय हाबाफारि लादों सानबानि हाबाफारियाव गाहायै मा हाबाफोर थागोन जों दिनै बे सानबानि हाबाफारियाव जों दिनै गंफ्रोमबो जोंनि आनसलिकनि जिखिनि गामिफोर बे गामिफोरनि आफादगिरि नेहाथारिखौ जोङो गिबियावनो फिरफिला दैखांनो होदों बाथौ धोरोमनि फिरफिला आरो लोगोसे जोङो जोंनि गुदि आनसलिकनि जिखिनि फिरफिला बेखौबो बिर होनाय जादों आरो बेनिफ्राय जोङो बिभिन्न जोङो मुंख्लंफोरनि मुंखौ गोसोखांनानै सायनासालि आलासि जिरायसालि जौस्रां गिबि गेट बेफोरखौ जोङो जोंनि लकेलनि इन्टेलेक्सुवेलफोरखौ लानानै जोङो बेखेवनाय जादों आरो जोङो बे फोरबोनि हेफाजाबैनो जोङो जोंनि हारिमुनि जौगाखांनायखौबो नोजोर बोनानै जोङो सानफ्रोमबो जोङो फुंबिलियाव आर'ज हानजा गाबनाय आरो बेबायदिनो आइजोफोरा न'खरखौ बोरै बेंनांगौ बिनि हाबाफारिखौ जोङो नोजोर होनानै सावरायमेलबो लानाय जादों सम आरो जोङो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो कालसार बिथिङावबो जोङो दावगाबोनो थाखाय जोङो थुलुंगा मोननाय बायदि जोङो मोसाखावरि बिथांमोनखौ जोङो जोंनि आनसलिक गौथुमनि जोङो जौस्राङाव जों हांख्रायनाय जादों जोङो नुनो मोनदों बा सिगांनिफ्राय मोनथिबाय थादों जे बुहुमाव बाथौ धोरोमखौबो जौगाहोनायनि थाखाय लाइमोनफोरखौ सांग्रांथि होबाय दं बे समाव नोंथांमोना गलागाव आनसलिक बाथौ धोरोम जानानै लाइमोनफोरनिसिम माबायदि सांग्रांथि होदों आरो इयुन समाव माबायदि सांग्रांथि लादों जोङो सेन्ट्रेल बा जिल्लानि बिथोन बायदि जोंनि गलागाव आनसलिक बाथौ धोरोम गौथुमाबो लाइमोनफोरखौ नोजोर होनानै बिथांमोननि गेजेराव जोङो कमिटि बानायना होनाय जादों जेन लाइमोनफोराबो गावसोरनि समान बैसोनि मानसिफोरखौ जोंनि बाथौ धोरोमा हसाके मार जोङो आलाय सिलाय थानाय बाथौ धोरोमनि मानसिफोरखौ जों बोरै बुथुमनानै ज' खालामनो हायो बेनिखायनो जों बिथांमोनखौबो जोंनि गुदि आफादा मोनसे लाइमोन आफाद जोङो दाना होनाय जादों बे लाइमोन आफादनि गेजेरजों बा नोंसोरनि बे आनसलिक बाथौ धोरोमनि गेजेरजों गामि ओनसोलाव माबायदि सांग्रांथि फैगोन बा फैहोगोन जोङो देग्लायनि बे बाजिबाथि मागो फोरबो फालिथायनि गेजेरजों जोंनि गामि खाथि खालानि गामिफोरा जेरैबायदि बाथौ धोरोमनिफ्राय फुजिनायनिफ्राय एसे गावसारना दंमोन बिथांमोननिफ्राय जों एसे अनसायनाय मोनहरदों बिथांमोना फिन जोंनि गलागाव आनसलिक बाथौ धोरोमाव आरो फैगोन बोसोरफोरनिफ्राय सम्पूर्ण भाबै मोननैसो सुपाया फैनायनि सम्भावना दं आरो
खुलुमबाय दिनै गलागाव बिसिडिसिनि सिङाव थानाय बाथौ थानसालियाव माने जोंनि गोथार बाथौ सानखौ थांखिनानै आरो मागो दमासिखौ लोब्बा लाखिनानै सानबानि हाबाफारि लानानै गलागावनि बाथौनि बानजाय आफादा दिनै बानजायदों गिबि सान हिसाबै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननि जिथु बानजायनायखौ आङो बरायबाय जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु बेबादि महामेलानि गेजेरजों गोबां जोंनि धोरोमखौ फोसावदिंनांगोन होमब्लासो जोंनि धोरोमा बिश्वनि दरबाराव धोरोम हिसाबै मोनसे सिनायथि मोनगोन बेखौनो आं आसा फारिदों आरो बेबादि महामेलाया जोंनियावबो जायो जोंनि माने देउलगुसि होननाय बाथौ थानसालियाव आंनि आनसलिक बाथौ थानसालियावबो माने दुर्गा बोसोर समाव आरोखि नोंथांमोना गोथार बाथौ सानाव लाखिनाया बाख्नायथाव जादों दा बेवहाय दिनैनि जिथु बाथौ गोथार साननि दारै बिश्वआव जे मोनसे सान्थि मोनसे परिबेक फैयो आरो जोंनि गोदान जोलैफ्रा जे मोजां जोंथि सोरां गियान मोननो हायो आरो जोंखौ मोजां समाज दानायाव जोंखौ मदद होयो इसोरा साबायखर बावो आरो जोंनि बिटिआर सरकाराव जिखिनि माने धोरोमनि फारसे गोहोम खोलैनो गोनां बेनि फारसे जेन मदद होनो हायो बेनि थाखायबो आङो आफा बोराइ बाथौनि सेराव इसोरनि खाथियाव आर'ज हरबाय आरो लोगोसेयै रायजोनि गेजेराव थांनाय माने सुबुं गौमा जिथु आर'ज बे बाथौनि सुबुं गौमा आर'जआव भारत सरकार आरो आसाम सरकारनि आरो बिटिआर सरकारनि जोंनि माने बिटिआर सरकारनि चिफ बिथां जोंनि भारतनि माने गाहाय मन्त्रि माने बिदिनो जोंनि गिबि मन्त्रि मानगोनां आसामनि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों जिहेतु जोंनि धोरोमाबो मोनसे नेसनेल पर्यायाव सिनायथि मोननो हानाय जाबाय होननानै आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ बरायनायजों साबायखर बावनाय जाबाय जिहेतु बाथौआ बर'नि गाहाय धोरोम बेखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय रायजोसिम मा खावलायो नोंथां आङो गुरैयै खावलायदों रायजो राजा नोंथांमोन जिहेतु दिनै जोङो कलि जुगनि मानसि जोंनि गेजेराव गोबां माने बिरोधि धोरोम बिरोधिनि जिनिसफोरा फैदों जेरै बे ड्राग्सनि जुग नङा होमबा बे ड्राग्सआ गोबां माने खुनु बिमा बिफा समाज सिनाया बेक्ति सिनाया रावखौबो सिनायै जादों बेनिखायनो जोंनि गेजेराव बर' बिमानि बा बर' माहारिनि गेजेराव धोरोमनि फारसे सांग्रांथि फैनांगोन धोरोमनि फारसे सांग्रांथि फैयोब्लासो जोङो बे माने माखासे गाज्रि आखुनिफ्राय जों गोजानाव लाखिनो हागोन जोंनि गोदान जोलैफोरखौ बेनि थाखायनो धोरोमनि फारसे जेथिया जोङो थानसालियाव हाबो गावनि फिसौखौबो लाफानानै धोरोमनि फारसे नोजोर होनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय थेंक इउ मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो गायसननो हारि